नै आंना गर्लफ्रेन्डआ आइया बिनानावा खालामदो ओमफ्राय चेनेलाव गोदानबा साफाख्रेब खालामनांगौ ना हेलौ लोगोफोर गुड मर्निं सरस्वती फुजानि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरबाय दा आङो सरस्वती फुजा होनो जोंनि धर्म लानाय मन्दिराव फैदों आरो भिडिअ लाबोया साननै सानथाम जाबाय दा नोंथांमोनहा नायलांदो भिडिअखौ माबायदि मोजां मोनोबा भिडिअखौ लाइक खालामदो लोगोसे शेयार खालामदो नै गेटआ बेनो आरो जोंना मन्दिरनिया बेजोंनो हाबनांगौ खाथियानो बेलसो होबावदों नोंहा साइकेलजोंसो फैदो रायजोफोर नैबेनो जोंना मन्दिरा बेनो लोगोफोर गेटआ बेजोंनो हाबलांनांगौ दा मानसिफ्रानो बारा गैथ'वा आरो ओंखायनो दसे जिरायनानै थाथ'नोसै मालाय नै मादैया नाम लिरगासिनो बाव आंहा जेबो लाबोआखै ए मादै माथो रावबो सिख्लाफोर गैया माथो रावबो सिख्लाफोर गैया दाबो सिख्लाफ्रानो दाबो रावबो गैया बाबु मा क्लास फरायो नोङो क्लास 1 मा नाम मिथुनाथ ए मोजाङै फराय दे नानि बोरो नानियालाय बेसेबां क्लास फरायो इउकेजि मा नाम मा निहानिका ए मा गामिनि नोङो खालायगाव गामि नोंनाबो खालायगाव ए जोंनालाय मा बिसिना आब'मोन दंना गैया बिदासो दङ दा मन्दिरा बिदि डिजाइन खालामनाय आरो ओमफ्राय ब्रह्मा नैबेयो ब्रह्मा बिष्णु महेश्वर नैबावहाय लेखा दोननो नागिरदों आरो थालिर लायाव ओमफ्राय नैबावहाय आवाथि सावगोन मानसिफ्रानो दाबो बारा गैया फैगासिनो बाबायालाय बाबाया गियावसो बाबायालाय ए नै जोंना आबौ बाजैमोनहा प्रसाद हागासिनो नै आंना गर्लफ्रेन्डआ आइया बिनानावा ओ भाई मारो मुझे मारो ओरैनो हरदे ए करिश्मा Oh my god! Wow! मा हाबसोखो बोरै ओरै नायहरलाय आयौ फुरला नुदों नै जोंना आबौआ जोंहा सानैजों मोजां लोगोखा जोंहा दा जों सरस्वती फुजा होनो फैदों ज'नो दिनैसो खनसे बिथिबा गोबावनि उनाव लोगो मोनदों ना आरो नै सासेया ओरैनालाय मा एफा गोजौ दा मानसिफ्रा एसे फैयै बुरजा जाहांबाय आरो लाजिनायल' बिसोर मानसिफ्राथ' आदै एसे नायहरदो बेवहाय माबा एसे फोरमायना होदो दे औ बेवहाय माबा बिजाबफोर लाबोनायफोरखौ दोनफैजोब्बाय आरो ओमफ्राय आलदा ओमफ्राय बिबार होनानै होबाय ओमफ्राय बेलाय मा बुस्थु बेयो आंबो मिथियामोन पलासु बिबार होनो जायोना आरोखि सासे खोन्थादों लाबोग्राया औ दा नै बैयावहाय प्रसाद होनो नागिरदों आरो लारि जागासिनो मानसिफ्रा नैबावहाय होगोन आरो जोंहा दाहायसो होगोन दानो होथ'वा गरखि होखादों मालाय बोर बिगासिनो प्रसाद होदों नुला प्रसादखौनो नै आदैमोन माबा मानसि गोमालायबायनो साइसथारमोनथ' मानो गोमानांगौ जाखोलाय बिराद बरियामोन सिख्लाया
उनाव मा लिरदों मा थाखो 8 बिलाय माबा बानाबानो जालालै बिसिना फैथुलाय मोजाङै बोर बिदे ओदोनजोला मोजाङै बोर बिदे आयौ बोरैबा नुदों नै रायजोफोर मानसिफ्रानो बारा गैया देग्लाय बिराद खम ओमफ्राय उफाय गैया अर लगायबाय आवथि सावसिगोन मेंख्लख्ल सिख्लाफ्रानो रावबो मेगन खेबासैलै अच्छा आसलफोर दा मन्त्र रायखांबाय ओमफ्राय मा होनो प्रसाद होगोन आरोखि बा मा बुस्थु लाखो बेलाय हा मा बुस्थु बेयो लाडु आयौ मा मेसेज गेलेदों नोंलाय आ दै सान्थि होगासिनो खेबदों नासै फोथा थुजाबाय लोगोफोर दा जैग' होबाय आरो जोबसिगोन नै जोब्बायना दा जोब्बायना थुनलाय जोब्बाय येस दा जोंहा प्रसाद जानोसै ना आवथि सावखांनायनि दे नानिमोन नानिया जा नोंसोर सानैजों समायोथ' मोसानाय दे मा नाम होनदोंमोनलाय नोंना नेहालिका जाबाय लोगोफोर दा सावखांबाय आरो सावखांनानै दसे थानोसै प्रसाद जानोसै ओमफ्राय न'आव थांसै मा नाम बाबु नोंना प्रणब ब्रह्म मा क्लास फरायो 1 मा गामिनि मराखारा नोंसिना सोर दं न'आव आबै दादि लोब ओमफ्राय मामि आं आब' गैया या जायालै नोंजों दा मा खालामनो नागिरदों खासनि गाननो नागिरदों नै खासनि होगासिनो आयै नै मालाय जा मोनजाग्रोजोब्बाय जोंहा दाबो खासिनिखौ खाजानो मोना जाग्रोजोब्बाय नै खासनि गानसै ओइ दे हरद' आंबो जानोसै र' गोलैगोनलै गांसे बेयाव दोनदो दे बेयाव दोनदो प्रसाद जानोसै प्रसाद जाथ'बाय दे मालाय नै सिख्लाफ्रासो मोनजाग्रोजोब्बाय जादो कृष्ण होदेबाय कृष्ण दे जानो देखाय प्रसाद जानोसै लोगोफोर खनसे देखायबावनोसै सिङावहाय माबायदि सावखांबाय थांसै दा स' गाइसमोन जों दा थांसै आरो प्रसाद जाखांबाय ओमफ्राय मा होनो आवथि जाखांबाय आरो थांसै दा सिख्लाफोरजों एसे गोबावजों लोगो मोननाय दा ओमफ्राय भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबसै जुदि नोंथांमोनहा भिडिअखौ मोजां मोनो अब्ला लाइक खालामदो ओमफ्राय चेनेलाव गोदानबा साफाख्रेब खालामनांगौ ना स' लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन थाबैनो थेंक इउ फर वाचिं बाय